आं हाग्रामायाव थांदोंमोन साननैसो थाथ' होनना बुंदों सिख्ला बसुमतारी थांदोंमोन फर्मुला थांदोंमोन आंखौ साननैसो थांदों थाइसे मोनदों बांगालफोरा मोनोबा आं मानो मोनाखै हेन्डिकेपनि मुङै हाग्रामा महिलारि सारनि 50 क्र'र स्किम रायजो राजाफोर सासे जोंनिनो दुखुनांथाव बर' सुबुं ट्रेन स्टेशनाव बिबायनानै जाग्रा आदैया मा बुंदों भिडिअखौ जोबजासिम नायलां आपडेटखौ होगासिनो बेनि सिगाङावनो नैबे फट'खौ बयबो मोजाङै नायनानै लाग्रा रायजोफोर मा नुनो मोनदों मा नुगासिनो बिटिसिआव थारैनो जोंनि बिटिसिखौ सोर सोलिगासिनो हाग्रामा महिलारि ना बिजेपिनि मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ दिनै बिटिसिनि एग्जिकिउटिभ काउन्सिल सावरायलायनाय एसि मिटिंआव स्टेट गभर्नमेन्ट बिजेपिनि मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बोरै जिरायनो मोनखो थारैनो खोथाफोरा मार जोंनि बिटिसिखौ गुबुन जाथियासो सोलिगासिनो दंमार नामा दा जि अबस्था बिटिसिआव जयन्त मल्ल बर'आ नङाब्लानो जेबो खामानिखौनो मावनो हायै बायदि अबस्था जानानै दङ दाखालि कारिगावआव जोंनिनो बर'नि फिसा सासे गाग्लि गाग्लि बुथारजाबाय बेनि अनसुंथाइ होग्राया सोर जयन्त मल्ल बर'आ बर' आरो सावथालनि गेजेराव न' सावलायबाय बेनि अनसुंथाइ होग्राया सोर जयन्त मल्ल बर'आ मा बेफोर मा बिटिसिआव मा नुनो मोनगासिनो थारैनो बिटिसिखौ बिजेपिनो फानमारबाय नामा देखरे बाबु अमर सिंह ब्रह्म आदा बिथांमोना सानसे समाव प्रमद बर' सारखौ जिग' हाजारसे अयनाय बखिबोदोंमोन रायबोदोंमोन दिनै नोंथांमोना मानो हाग्रामा महिलारिनि सायाव फंसेबो खोथा बुंफैनो हाया हाग्रामा महिलारिया जाति फाननानै एसटि हाफाथाखौ लानानै पलिटिक्स खालामगासिनो इलेक्सन गेलेगासिनो अब्ला नोंथांमोना जाति सिबियारिब्ला मानो फंसेबो खोथा बुंनो हायाखै हा मानो बुंफैयाखै हाग्रामा महिलारिया पलिटिक्स खालामोब्ला इलेक्सननि खाथिर प्रमद बर'आ पलिटिक्स खालामबा बेपारि थांनाय 5 बोसोराव देखरेब आबौ अमर सिंह ब्रह्म बिपिएफनि 1 नाम्बार दालालि बिथांमोना इउपिपिएलआ बिजेपि दोलोजों थाफानायनि जोलैनि हांखार बिटिसिखौ धंस खालामबाय फानबाय पावार एन्ड फांसनफोरखौ हरजोब्बाय जातिखौ बन्दकआव दोनबाय है बेफोरबायदिनो नानानता नङैनि बायदिसिना बखिनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव धल दामना होग्रामोन थांनाय समाव जा पार्टिजों थाफानायनि इउपिपिएल दोलोखौ जोलैनि हांगार बुंबोबाय दिनै बे पार्टिजोंनो बिपिएफआ लोगो जानानै दं अब्ला देखरेबाबौ अमर सिंह ब्रह्म नोंथांमोना हारि सिबियारिब्ला जाति सिबियारिब्ला दिनै मानो सिरि बिटिसिआव जयन्त मल्ल बर'आ नङाब्लानो जेबो खामानियानो जाया बेखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो आं मागुरबारिनिमोन बे बिबायनो आङो दा 8 बोसोर जाबाय आथिं गाज्रि जानायफ्राय बायनायनिफ्राय रावजोंबो नायजायाखै आयं बोरायाबो थैबाय आयं बुरियाबो थैलाबाय मिलिटारि स्काम होनना बुङो रकनेश्वर नाम दङ आंनि फंबाय बायदि आब' रेम दङ बुरि जा दङ नामा बे हाबा जानो मोनाखै आब' थुरु दङ बे बेलायाव दिगाजुलियाव हाबा जादों मा खालामबावनो सोरनाव थांनो सोरनाव थाङा आंना बे एक्सिडेन्ट जाबाय रावजोंबो हादिया आं मा खालामनो आं बिबायना जानांबाय दिनै आंनियाव बेसेबां गिदिर आमाय रने दंमोन बिसोर मानो नायफिनाखै आं गथायाव गोलैना दंमोन आंखौ सिखावसो होनना बुंबाय गासिबो आमाय गेलायाबो सिखावसो होनना बुंबाय आंखौ आमाय सिथ्रायाबो बिदि बुंबाय आंखौ दा आङो दुखु नांनानै आं थाङाखै दिनैसिम 9 बोसोर जाबाय आं थाङा बिबायना जादों बिसोरो मानो आंखौ नायफिनाखै आं इसिबां खस्थ' जानानै दं नै लावथि लानानै आङो गिदिंगासिनो दं मना गांसे लानानै नै फैसा बिनानै जादों नै रायजोफोरनिफ्राय आं फैसा बिनानै जादों बेनो आंनि मेब्ला बसुमतारी मा जानानै बिदि जाया बे गारियाव जाहैदोंमोन आरो ट्रेनाव आं गाखोहैनायाव ओरैबायदि जुथुरलांबाय ओरैबायदि जादों ओमफ्राय आरपिआबो नायजोबदोंमोन आरपिआबो बासायदोंमोन आरपिआबो दा रङियावनो दङ बिसोरबो मिथिजोबो आरो सोंबा मिथिजोबगोन रावबो नायाखै आरो सन्ताला बसुमतारी दङ सालेदाव थानाय बेबो आंखौ नायफिनाखै आं हाबा जायाखै हाबा खालायाखै दिनै हमना बुंदों आं हाबा जायाखै हाबा जाया होनना बुंखादों साब्रैबो गैया आं मावरियासो आंहा बिमा बिफा गैया बिसोर बिराद गोदाव सोराव खालामदों आंखौ हालेवनो सानदों आं बेसेबां हालेवना फैदोंमोन
इसिबां खेथि खालामना फैदोंमोन आरो खथा माहाजोनावबो आं खालामना फैदोंमोन सालादियाव बन्दा माहाजोनाव बिदि खालामना फैदोंमोन आङो बे मेब्ला बसुमतारी आङो इसिबां दुखु जाना फैदों दिनै आंखौ नायनो फैया बन्दाबो गासिबो नायनो फैया आं मा खालामदो बिदिनो जानानै आं दिनै नायाखै मा खालामबावदो आं दिनै हुगारांदों बिना जानांदों ट्रेन मानि गारि मानि बिना जाना आं दिनै आथिं बे सिदा जाला जोबो बिसोर मोजां फैसा होबा आंना मोजां जागौमोन मावनो हागौमोन मा खालामबावनो आरो थारमाने रावबो नायफैनाखिसै आरो रावबो नायफेराखै मा बुंबावनो एसे गिदिर गिदिर सम्पति दङ 80 बिगानि मालिकमोन आंनि बिमा बिफाया बेखौ सेस खालामजोबदों आंनि आयंमोनानो आदैमोनानो फानजोबनानै दा सोरबाफोर जुदि अनसायोब्लाथ' मोजां जागौमोन अनसायबाथ' मोजां जागौमोन सोर अनसायनो आंखौलाय दा रावनिफ्रायबो अनसुंथाइ मोनाखै एसेबो थाइसेबो फैसा आं दैसेबो मोनाखै आं बि जादों बैसोर होलाबायो माबाफोरासो सरकारनिसिम मा खावलायनो सानदों सरकारनि मा खावलायनो आं मा खावलायबावनो देलाय दा बिटिसि सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ आं हाग्रामायाव थांदोंमोन साननैसो थाथ' होनना बुंदों सिखा बसुमतारी थांदोंमोन फरमुलायाव थांदोंमोन आंखौ साननैसो थांदों थाइसेबो मोनदों बांगालफोरा मोनोबा आं मानो मोनाखै दरजा मोखां जिरायना थां लेंग्रा होननानै मा बुंबावनो आङो मा बुंबावनो आङो बेखौनो बुंदों आङो नोंथांमोना एसे बुजिना था नोंसोर सारमोना आंखौ एसे नाहरफिन होननानै बुंदों आरो गाज्रि मोना खुलुमदों बेनो जोबथा आंनि लाइफ बेनो